आलासि सिनायथिनाय हाबाफारि बेखौ मावफुंनो सिगांबाय दिनैनि बिजाब बेखेवनाय आरो बिथांनि सोमोन्दै सावरायनाय बे मेलाव बिसोम्बि बेखेवगिरि महरै हांख्रायनानै लाबोजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो सामलाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। बिथांनिसिम साबायखर बावदों मानोना रुंसारि मनेस्वर ब्रह्मनि सारादु खुंफुंनायनि गासै डिजाइन बिथांनि गेजेरजोंनो जोङो खालामनाय जादों। जोंनि गेजेराव आलासि महरै बाहागो लानो हादों सासे गागि महरगिरि उदालगुरि आर्टिस्ट भिलेजनिफ्राय नुजाथिफैनो हादों। जों मिथिनायावथ' बिथाङानो बैसो गोरासिन बर'नि गेजेराव आर्टिस्ट बे बिथाङा बुंनोसै बिदिनो रबिराम ब्रह्म सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों सिनायथिनि थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों एनियार डाइरेक्टर अफ मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइलनि मानगोनां डाइरेक्टर हरकान्त बर' बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। बिथांजोंनो फैफानो हादों रजनिकान्त ब्रह्म बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। जोंनि गेजेराव दंफैयो मिरु बर' थुनलाइ आफादनि रांगिरि सार सतीश ब्रह्म बिथाङा गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों साबायखर थाबाय। जोंनि गेजेराव दङ सबायझार समस्तिनि एमसिएलए प्रभात बसुमतारी बिथां गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। जोंनि गेजेराव दंफैयो बुखावजायै क'क्राझार जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि बिबान लाबोनाय समाज सिबियारि बिथां गुनस्रां ब्रह्म बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायदों। जोंनि गेजेराव दंफैबावो बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि नागेश्वर गयारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। जोंनि गेजेराव दंफैबावो थुनलाइगिरि डक्टर सुबुंसार मुसाहारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। सिनायथि लानो थाखाय खावलायगोन। जोंनि गेजेराव दंफैयो महरगिरि मनेस्वर ब्रह्म बिसोम्बिनि गाहाय सुजुगिरि आरो बिजनि सोलोंसालिमानि बिबुंगोरा बर' बिफाननि लोगोसे बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सार डक्टर गोगोम ब्रह्म कसारि बिथाङा गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। सिनायथि होनो सिगांदों रुंसारि मनेस्वर ब्रह्मनि अनजालि बिसि प्रनिता ब्रह्म बिथाङा गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय सिगांदों। जोंनि गेजेराव दंबावो रुंसारि मनेस्वर ब्रह्मनिनो आंगोनि फिसाज्ला सोरजि ब्रह्म सिनायथिनि थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों। साबायखर थाबाय। जोङो आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ एसे उनावबो लांगोन। जोंनि आलासि बिथाङा उदालगुरियाव मोनसे मेलाव बाहागो लाहैबावगोन बिसोम्बि बेखेवगिरि आलासिया
दा आङो सासेल' आलासि सिनायथिनो सिगांदों जोंनि गेजेराव मनेस्वर ब्रह्म सारनि सेर सेर थाफानानै बा बिथांनि सिनियर मनेस्वर ब्रह्म सारा बिथांजोंनो थाफानानै गोबांथार हाबाफारि मावदोंमोन बिजनीनिनो सासे महरगिरि आदा कमल गयारी बिथाङा गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय साबायखर बावबाय न'खरनि बिदा फंबाय सोद्रोमाफोर दङमोन दसे उनाव सिनायथि होगोन दायो आङो आलासि सिनायथि होनाय हाबाफारि बेखौ बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।